চিনি 9 এপ্রিল 2021 চিনি হাবুবুগ্রা মহারাজা প্রদ্যুৎ কিশোর দেব বর্মন যে মোহনপুর SDM অফিস যে বিজেপি নি গুন্ডা বাহিনী তথা বিজেপি নি RSS বাহিনী যে তিনি হামলা খাইমানি আ হামলানি পরিপ্রেক্ষিতে 4 জন চিনি উন্ডে তখা একজন হসপিটাল তাই অন্যান্য উন্ডে টঙ্গ ওনকা অমনি দাঁড়াতে जों अमो साना मुजुंगो जे चिनि हा बोबोग्रा जेहेतु एटाकखा माने बिनि ऊपर हामलांखा जत तिप्रा सारंनो चिनि दफानि जत तिप्रा सारंनो गसा कुपुर खियावै जतनो हा बोबोग्रानि ओंगिनाय जों प्रतिबाद खालायनो नांगौ एवं अ गुन्डा बाहिनी रगनो इमिडिएटली दाति खालायनाय बरंनो एरेस्ट खालायनाय बरंनो शास्ति प्रदान खालायनाय ओंथों हुनिनाय जों तिनि दयरामपारा तथा गोलाघाटी आमचाइनि जत चिनि तिप्रा सारक तिनि जों एकसंगे जों बिनि प्रतिबाद खालायनाय जों सुचारोंखा एवं प्रतिबाद जतनो सामिलिंखा आबुनि बागैनो जों जतनो चिनि आमचाइनि बा चिनि दफानि जत तिप्रा सारकनो जों कबगना मुजुंगो चिनि हाबुगरानि ऊपर जदि कुनो एटाकिं तंखाके नों नासिगिदा तंनाय हिनि माखनो दिनि आबुनि बागैनो जत कथा कुपुर हुन तंनाय रंनो जतनो जों खनो चिनि हाबुगरानि सिकिउरिटी एवं चिनि तिप्रा सा दफानि सिकिउरिटी इंगिनाय जों वानसाबाय गदालि तंयावै चिनि तिप्रा सानो याक बाय याक रमलाय चिनि तिप्रा सानि जत चिनि अ दफानि चिनि बर रत्न जों थानसांनानि बागै कबगै जतन थानि जों मा कबगो अमनो चिनि कक एवं चिनि तिप्रा मथानि इंगिनाय जों अमनो जतन थानि जों मा कबग मारुवो अमनो चिनि कक एवं जों बसकांनि खनानि जे चंबारिनि जे उबंनाय खना जे उबंनाय माने लेखामुं दंनाय अ लेखामुंगो चिनि कैंडिडेट न जेसकापन चिनि 19 गोलाघाटी आमतलिनि जे अ कैंडिडेट न जों जेसकापन पास खालायनि फाइनाल हननाय जों जतन खना लेखामुं जागाव जों थांनाय हननाय जतन आं कबगै एवं अमनि शपथ नारंनानि बागै आं जतन कबग मुंग्रैनो आरो कगरनो मुथाका जतन हामबाय चिनि तिप्रा मथा आयोग लथुं महाराजा आयोग लथुं